समायना बिबारफोर दा बेफोरबायदि बिबारफोरखौ खायसे मानसिफ्रा नायनानै बिराद गोजोनो गोसोखौ मोजां मोनो नाथाय खायसे मानसिफ्रा बिबारखौ माने नुवा नुस्लाबा दसेनो माने खाब्रबलाबायो एक्चुअलि बेबायदि खानाङा जोङो बिबारखौ जत्न लानांगौ अननांगौ जोङो बिबारखौ नाय नोंथांमोना ओरैबायदि समायना समायना नुयो गोमो गोजा गुफुर गासैबो रोखोमनि बिबारानो दंजोबो बेयावहाय जोबोद मोजां नांदों आंबो बेरायफैनानै आं माब्लाबाबो सानाखैमोन जे नैबे सुक्लाय पार्कआव बेबायदि ओरैबायदि समायना समायना बिबारफोरखौ जे गायना दोनदों मानसिफ्रा स्ट'रि होबाय थानायावसो आं नुनानै दिनै आं मोनाबिलि समावहाय बेरायनो फैनाय जादों जोबोद मोजां नांदों बे बिबारखौनो नायनो थाखाय गोबां मानसिफ्रा नैबे जायगासिम फैयो मोनाबिलि फुं सानजौफु नोंथांमोनाबो नायफै जायफोर माने जोंनि बे सुक्लाय सेरफां एरियायाव फैयो नोंथांमोना दसे सम नैबे जोहोलावफुरि पार्कआव हाबनानै नोंथांमोना नायफैनो हागोन नाय जोबोद समायना अजय माबायदि नांदों बिबारखौ थिगानो ना नै जि मोजां मोजां बारनानै दङ आयु निया जि मोजां बारदो जोबोद मोजां जामारदोंथ' नै वाव समायना समायना बिबार गोजा गासैबो नै बोथ साइड ओरैबो ओरैबो बा लरायहांबाय एसे खाबाय नै खाबायानो बिबाराव खादों बेखौ नुदोंना जि समायसारदों नै आयु जि समायना समायना बिबारा वाव नोंथांमोना जेरैबो बिबारानो गोजा समायना समायना नायख'लायनो हायै ओरैबायदि समायना समायना बिबारफोर नै नोंथांमोना नाय जोंनाव माबोरै नांदो एकदम बिबारफ्रा न ओरैबायदि समायना समायना वाव नै जों दावजों आंजों नैबे सुक्लाय पार्कआव जोङो गिदिंफैदों नै ओरैबायदि समायना समायना बिबारफ्रा थाबाय थादो थांनांला आरामसे ना